आइजोफोरनि भटखौ मोनखागोन आङो देनां उनफोराव दारायबायोबा। दा हाम्फा सारमोना दारायग्रोथो, बिथांनो भट होदो। दा भट होग्रा खावसेयानो जिहेथु आइजो माहारि, नङा होमबा? आरो खावसेया जाबाय हौवाफोर। बे हौवाफोरनिया बे आं दानायनि समाव आरो उनाव माब्लाबाफोर बे हौवाफोरनिखौ बै साब्रै साबा केन्डिडेटफोरा राननानै लाखिसै आरो बे आइजोफोरनिखौ गासिखौबो आं मोनजोबगोन, नङा होमबा? देरहाखागोन आङो उनाव। आदसा, बेफोर जिखियानो जादोला। दा बे इउपिपिएलनिफ्राय बे प्रमद बाबुमोना बिदिनो इलेकसन केम्पेनिं खालामनायाव बिदिनो दाब दाब जायगायाव बुंथिंलाबायदों, माबा 15 बोसोर बिपिएफा जेबो मावाखै, डेभेलप जायाखै, बिदिनो गोब्रामलाबायबाय दंमोन। खिन्थु जोंथ' नुनो मोनथारदों, रायजोफ्रा नुनो मोनथारदों, डेभेलप जादों। गोदो बेफोरबायदि लामाफोरा गैयामोन, नङा होमबा? बे बिटिसि जानायनि उनाव दा जोंहा हाग्रामा सारमोना, खाम्फा सारमोना बेफोर लामाफोरखौ मावनानै होदों रायजो राजानो, नङा होमबा?